खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। विधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैनायखौ नोजोर बोनानै बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ BPF दोलोनिफ्राय बिजाथि मोननो हास्थायनानै आर'जलाइ गथायखांनायनि उनाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारीनि बिसि सेवली महिलारी बिथाङाबो 3 नं क'क्राझार बियाबाव BPF दोलोनिफ्राय बिजाथि मोननो हास्थायनानै गावनि आर'जलाइखौ गथायबाय। बिथाङा गावखौ बे आर'जलाइ गथायनायाव गासै हारिनि सुबुंफ्रानो ओंखारबोनानै मदद होदों आरो बेखौ लानानै आं रोखा खालामनो हायो आंनि देरहासारनाया रोखा जाबाय होननानै फोरमायथिदों। आं रायजो राजानि खामानि मावनो थाखायनो राजखान्थिनि फोथाराव गिबि खेब ओंखारदों। रायजो राजाफ्रा आंखौ गाव गावनो ओंखारबोनानै मदद खालामफैनायनि थाखाय आं साबायखर बावदों होननानै बुंथियो सेवली महिलारी बिथाङा। साहित्य अकादेमि बान्था 2025खौ फोसावबाय। मोन 24 रावाव साहित्य अकादेमि बान्थाखौ फोसावनाय जादों। बे फोसावनायनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि सहायसुलि ब्रह्म बिथाङा 2025 मायथाइनि साहित्य अकादेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मा बिजाबनि थाखाय साहित्य अकादेमि बान्थाखौ आवग्रिनो हादों। चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय दोलो एंगारनायखौ लानानै UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि चन्दन ब्रह्म बिथाङा थांनाय बिसायख'थिनि सिगां जोंनि UPPL दोलोआव फैदोंमोन आरो बिथाङा UPPLनि जानानै गोबां खामानिबो मावदोंमोन। बे हिसाबै बिथांखौ जों सनमान खालामनानै दोलोनि बिजाथि फसंनानै बिसायख'थियाव काजलगावआव बिजाथि महरै फसंदोंमोन। बिथांनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो बिथाङा दोलो एंगारनायखौ जों गाज्रि मोनाखै। राजखान्थिया मोनसे रायजो राजाखौ सिबिनायनिनो लामा, बेखायनो बिथाङा जायखि राजखान्थि हान्जायाव थाङा मानो मोजाङै खामानि मावलांगोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो राजु नार्जारि बिथाङा। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया NDAनि बिजाथि जायोब्लाबो BPFनिफ्राय गनायनानै लानाय जानाय नङा। मानोना बिस्वजित दैमारिया थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो तामुलपुर ओनसोलाव जेबो रोखोमनि बिहोमा होबोआखै। नाथाय दासो बिसायख'थि समाव बिथाङा धुमकेतु बादि फैनानै जायगा आवग्रिनो फैदों। बे गोख्रों अजदखौ दैखांदों मिरु कमिटि BPFनि लोगो आफादगिरि इमानुएल मोसाहारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि तामुलपुराव NDA महरै बिजाथि होयोब्लाबो जोंनि सायख'नाय बादि बिजाथि होनांगौ। अब्लाबो बिस्वजित दैमारिखौ जोंनो नाङा। बिस्वजित दैमारिखौ बिजाथि फसङोब्ला बिथाङा गाज्रि जेनगोना रोखा आरो तामुलपुर बियाबाव BPF आरो BJP हान्जानि गेजेराव दाङाबाजि जानायखौ नुनो मोननाय जादों होननानैबो बुंथिबावदों इमानुएल मोसाहारि बिथाङा। চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আমাৰ UPPL দলত আহিছিল। তেখেতে আমাৰ UPPLৰ হৈ কাম কৰিছিল। আমি তেখেতক সন্মান জনাই আমাৰ নিজৰে পাৰ্টিৰ কৰ্মী বা টিকেটৰ দাবীদাৰক ডিপ্ৰাইভ কৰি পেলাই কাজলগাঁও সমষ্টিত তেখেতক MCLA আমি কেণ্ডিডেট এটা দিছিলোঁ। আমি তেখেতৰ বিৰুদ্ধে ইলেকশ্যনত খেলিছিলোঁ 2021 চনত আৰু তেখেতক আমি পুৰা ভোটো কৰিছিলোঁ। তেখেতক আমি হাৰাইছিলোঁ আৰু আমি কাজলগাঁৱত তেখেতক টিকেট দি তেখেতে যে UPPLত যোগদান কৰিছিল তাৰ সন্মানটো দিছিলোঁ আৰু তেখেতে যে ইমান দিন UPPLৰ লগত কাম কৰিলে সেইটোৰ কাৰণে মই চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিছোঁ। আজি মই আমাৰ সামাজিক মাধ্যমত দেখা পালোঁ তেখেতে পদত্যাগ দিছে। তেখেতক পদত্যাগ দিছে যেতিয়া মই তেখেতক শুভেচ্ছা যাচিছোঁ। তেখেতৰ উজ্জ্বল ৰাজনৈতিক ভৱিষ্যতৰ কাৰণে মই মানে তেখেতক শুভেচ্ছা যাচিছোঁ আৰু যেহেতু ৰাজনীতিটো সমাজ সেৱাৰে এটা পন্থা হয়, গতিকে যিখিনি দলতে নাযাওক কিয় বা কোনোবা দলত নগ'লেও তেখেতে এই অঞ্চলৰ সমাজত সেৱা আগবঢ়াই যাব। BJPক এৰি দিয়া নাই, কাকো এৰি দিয়া নাই। BPF হিচাপে NDAত আছে 15টা সমষ্টিত NDA হিচাপে আমি প্ৰাৰ্থী দিব, 15টাই জিকিব। BPFত আহা নাহা তাৰ নিজৰ কথা। আমাৰ এটাই উদ্দেশ্য যে আহক, চবে আহিব পাৰে, আমাৰ দৰ্জা খোলা। আমি কি বিচাৰিছোঁ তাৰমানে অঞ্চলত শান্তিপূৰ্ণভাৱে আমি যাতে একেলগে মিলি পেলাই এই BTCৰ ইণ্টাৰেষ্টত কাম কৰিব পাৰে, ইয়াত সেইটোৱে আমাৰ মূল উদ্দেশ্য। তো কোনোবা কংগ্ৰেছৰ পৰা আহিলেও আমি ল'ম, কোনোবা BJPৰ পৰা UPPLৰ পৰা বা যিকোনো দলৰ পৰা নাহে কিয়, আমাৰ ইয়াত জাগা আছে BTC অঞ্চলত, আমি একেলগে কাম কৰিব বিচাৰিছোঁ। UPPLটো NDAত আছে, NDAত নাই বুলিতো ইহঁতে ক'ব নোৱাৰে। NDAত থাকিয়েতো প্ৰমোদ বড়ো আজি ৰাজ্যসভা MP পালে। ইহঁতে লিখিত পেলাই NDA এৰিছে বুলি অপেনলি কওক না প্ৰমোদ বড়োই কওকচোন, লেটাৰ লিখি পেলাই দিয়কচোন, তেতিয়া আমি মানিম। আমি NDAত নাই বুলি প্ৰমোদ বড়োই কওক বা লেটাৰ দিয়ক। ৰাজু নাযায়তো চেক্ৰেটাৰী, মেলা চেক্ৰেটাৰী থাকে।